सरलपारायाव सफैनानै बेदरसे होगासिनोलै नै आसुफ्रा एसे लोंख्रुबगासिनो नै सावगासिनोखौ देखायहर सावखांनायखौ देखायबाय नै कार्बि आंलंनिबो लोगो नैबेबो आरोना जोंना लोगोआ नै सिख्लाफोरनि थान्दाथार सिख्लाफोर नायगासिनो बेदरानो खामलाजोब्बायसो माथो जोंना ओइ मोजां गोदा खनसे हो दे सरलपारायाव आदार जाफैना माबायदि मोनदों सिंगेलाव फैजायालै ने जरा जरा नङाबा बै जाबाय खोमालै गेजेरना ना राननोसैसो फाला जारा रानथारदों निसायानो खायाखै दाबोनो